समाजनि जिकुनु बेक्ति खालि आइजोल' नङा जिकुनु बेक्तिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंबा बेखौ माने माबा समाधान खालामनो थाखाय जों बिमा माहारिया माने गोख्रों भाबै खामानि मावनाया सारनायाव बिथांमोनाबो गोबां सास्ति जाबोदों, गोबाङा जिनाहारि खालामजादों, गोबाङा मुंख्लं जादों। मिथियामोन जोंनि गेजेराव सांग्रां सुबुंनि अभाब दङमोन। दिनै गोबां संगठन दं। बे संगठनफ्रा दिनै माने मोनदांदों जे जों माबा मोनसे माने सरकारखौ जोङो माने फोरमायनो लुबैदों आरोबाव आंखौ मोनफिननो लुबैदों बे हले सैथो आरो बे हिसाबै आंहा बोलो मोन हारिमु आफाद आरो दुलाराय आइजो अनसाय आफादनि दिनैनि गेवलां मेलाव नोंथांखौ आलासि महरै लिंहरबाय। फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों? फैनानै आं मोजां मोनदों खारन आन्दलन समायावबो आं बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव आं सब समाय दायित्व मोनोमोन आरो बेयाव फैनानैनो आङो महिलाफोरखौ अर्गानाइज खालामदों लोगोसे हौवाफोरखौबो माने लानानै आङो आन्दलनाव बोरै आवगायनांगौ बेखौ लानानै आंबो माने मदद होफादों आरो दिनैनि सानाव बर' आइजोफोरा बा आइजो माहारिया माबायदि स्ट्रं जाबोनांसिगौ बेनि सायाव मा बुंगोन? जोंनि समाजनि जिकुनु बेक्ति खालि आइजोल' नङा जिकुनु बेक्तिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंबा बेखौ माने माबा समाधान खालामनो थाखाय जों बिमा माहारिया माने गोख्रों भाबै खामानि मावनाया दरखार दं। दा जोंनि प्रयजन दं मातृ संगठननि प्रयजन दं। जेनेबा पुरुष संगठना माखासे खेत्रआव असुबिदा जानो हागौ बे समाव मातृ संगठननि खुब जरुरि बे हिसाबैनो आङो जोंनि आब'फोर बर' उइमेन बिसोरखौ सामाजिक भाबै जाहाथे गोख्रों जायो बिनि थाखाय आङो खावलायो। बेखौथ' रावबो मानिया खारन गोदो जों जेला सांग्रां नङामोन होमबा बायह्रानि मानसिया थांनानै थायोमोन बेवहायनो जोंहा खथि जागोन बेखौ बुजियाखै नामा दिनै खिन्थु जों बुजिबाय बेखायनो जों जेबो बुजियामोन सिगाङाव मोनथियामोन जोंनि गेजेराव सांग्रां सुबुंनि अभाब दङमोन। दिनै गोबां संगठन दं बे संगठनफ्रा दिनै माने मोनदांदों जे जों माबा मोनसे माने सरकारखौ जोङो माने फोरमायनांगोन जे बेखौ दिनै जाथि खालामा बेनि थाखाय जोङो सरकारखौ रायज्लायनाया प्रयजन होननानै दिनै बयबो आंहा दाबो जेबो परिकल्पना गैया। रायजो राजाफ्रा लुबैदों आरोबाव आंखौ मोनफिननो लुबैदों बे हले सैथो आरो बे हिसाबै आंहा बोलो मोनफिनदों रायजोफ्रा लुबैदों माखासे सुबुंफ्रा माहारिफ्राबो लुबैदों बे हिसाबै आङो गोसोखौ खाथुमदों आरो एमएलए नङाबाबो पलिटिक्सआव आं सबसमाय जड़ित जानानै जिहेतु दुलाराय आइजो अनसाय आफादनि आब'बनि 17थि नै बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलाव आंखौबो आलासि महरै लिंहरनायखाय जों खौसेथि बर' सुबुं आफाद UBP-निफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। दिनै जिहेतु आइजो आफादनि बे मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायनाय जादों जे बयबो मिथिगौ बेखौ बे बाथ्राखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिहेतु गोलाव सम मोनसे सोमावसारनाय जाबाय दिनैहालागै मोनथाम गोजोन गोरोबथा जाबाय। बे गोजोन गोरोबथासिम दुलाराय आइजो अनसाय आफादाबो गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे बे सोमावसारनायफ्राव गोबां बिहोमा दङ। गोबां बिहोमाजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय गावनि आथिङाव गसंथानो थाखाय रांखान्थि भाबै बोरै सांग्रां जानो हायो बेनि थाखाय आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे गोबां सोमावसारनायाव बिथांमोनाबो गोबां सास्ति जाबोदों, गोबाङा जिनाहारि खालामजादों, गोबाङा मुंख्लं जादों। बेनि थाखाय आं बिथांमोननि बे मुंख्लंफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि सिबिनाय आरो सिबिनायखौ बावहरो। जिहेतु जोङो बर'फ्रा जाहैबाय आं बुंगोन दिनै जों जाहैबाय जाथि हिसाबै थांना थानो नागिरनाय मोनसे हारि। जोङो मानसि हिसाबै थांना थानो नागिराखै। मानसि हिसाबै थांना थायोबा मोनथाम जिनिसखौल' गोसो होनांगौ रुटि कापड़ा आरो मकान।
खिन्थु जों जाथि हिसाबै थांना थायोबा जोंनि राव हारिमु जोंनि फोथायनाय गासिखौबो जों हमथानानै लाखिनांगौ जोंनि गाननाय जोमनाय बेफोरखौ हमथाना लाखिनांगौ बेनि थाखायबा जोङो सांग्रांथि लाबोनो गेजेर गेजेर जोङो मेल मिटिंखौ खालामबाय थानांगौ आरो जों बर' हारिया जेसेबांनाखि खौसे जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो जोङो मेल मिटिंनि जोहै रायजोफोरखौ सांग्रांथि लाबोनानै दिनै बे लेभेलसिम मोनफैदों जों दिनै बर'फोरनि गेजेराव थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों मोननै बर'फ्रा काउन्सिल मोननो हाबाय दा काउन्सिलनि मोननायनि ओंथियानो जाहैबाय जे जोंनि ट्राइबेलफोरनि रांखान्थि भाबै दावगानो सोलोंथाइ भाबै दावगानो बा जोंनि राव हारिमु आरो जोंनि दावगानो जोंनि सिनायथिखौ रैखाथि होनो आरो जोंनि ओनसोलफ्राव जेब्लाबो जौगाथाय खामानि थाबैनो मावनो हानायनि थाखाय बेफोर काउन्सिलफोरखौ दाना होनाय जायो गतिके जोङो आं सानो बे मेल मिटिं खुंनायनि जोहैसो जोंनि जिथु काउन्सिल मोननाय दिनैनि जिथु पर्याय राजखान्थि भाबै जोंनि बिटिसिनि बायजोआवबो जिथु अधिकार मोनथाय मोननाय बा बिटिसिआव जिथु एसे मर पावार मोननाय बेफोर थारमाने जाफुंदों होननानै आं सानो गतिके जोंनि गेजेराव खौसेथिखौ जुदि फोथांना लाखिनांगौबा बे गेजेर गेजेर जोंनि गेजेराव मेल मिटिं खुंनाया आफादफोरनि मेल मिटिं जानाया खोब गोनांथार आरो बे मेल मिटिंनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव माहारियारि आफादफोर जिफोर थाबाय बे माहारियारि आफादफोरनि गेजेराव जयै माखासे सिद्धान्त लालायनानै इयुननि जेब्ला जौगाथायनि हाबाफारिफोर जों बोरै खौसे थानांगौ बर'खौ बोरैहाय गेरेमसा महर दानो हागोन बुहुम बिखायाव बिनि थाखाय हाबाफारि मावनो हागोन होननानै आं फोथायो दिनै जिहेथु गोदान जुगाव मानसिफ्रा समफ्रा एसे आंखाल जानायखाय हयथ' जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव बिदि जादों आरो रांखान्थि भाबै एसे गोग्लैसोनायखाय दिनै आं सानो जुदि रांखान्थि भाबै जुदि माहारिनि गेजेराव रांखान्थिनि जिथु बिथा बेखौ जुदि दानो हायाब्ला माहारियारि बाद बेफोर गोजोर जायो खिन्थु जों दिनै जिहेतु दानाय लुनायफ्रा खम जादों बिनि एनकारेजमेन्टनि थाखाय बिसेसके जोंनि बर' फिसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव दा बे दानाय लुनायखौ लाबोफिननो थाखाय जोंनि काउन्सिलनि दारै काउन्सिलनि एम बिथांमोना लाबोफिननो थाखाय नाजादों आरो आं सानो बे माखासे रां अनसुंथाइ रां रुफा होनानै मदद खालामनायनि गेजेरजों जोंनि जिथु गोमालांनाय दानाय लुनाय बेखौ फोथांफिननो हागोन होननानै आं फोथायो आरो बेनि गेजेराव जोङो गेजेर गेजेर माखासे रिसर्स पार्सन लाबोनानै जोंनि आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनानै दानाय लुनायनि गेजेरजोंबो जे गावनि जिउ खांनाय थाखा फैसा खामायनो हायो गाव सोलिनो हायो बेनि गेजेरजोंबो गाव गसंथानो हायो बेखौ माखासे फोरमान होनो हानांगोन अब्लासो जोंनि दानाय लुनाय माबाफ्रा फिन फैफिनगोन होननानै आं सानो आरो बेखौ लाबोफिननाया खोब गोनांथार